गोजोन फुंबिलि टाइम्स अफ बड'लेण्ड नायगिरि नोंथांमोनसिम मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावबाय। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होनना। स' दिनैनि बयनिख्रुइ गिबिसिन खौराङाव दं जोंहा थांनाय मास मोननैसोनि सिगां ससियेल मिडियायाव गोबां भाइरेल जानाय बचपन का प्यार मेथाइ खनग्रा सादिप दिरग मुंनि सासे गथ'आ मैया एक्सिडेन्ट जादों होनना मोनथिनो मोन्दों। ससियेल मिडियायाव गोबां भाइरेल जानाय बचपन का प्यार मेथाइ खनग्रा सादिप दिरग मुंनि सासे गथ'आ मैया एक्सिडेन्ट जादों। गोबां गोब्राबाव दं होनना मोनथिनो मोन्दों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला बिथां सादिप दिरगआ मटर साइकेलजों गावनि बिफाजों गामि फारसे थांबाय थानाय समावनो बे जाथाया जायो। बियो मटर साइकेलनिफ्राय गोग्लैना गोबां जोखोम जादों होनना मोनथिनो मोन्दों। बिथांनि खर'आव जोखोम जादों आरो गोबां सिरियासआव दं होनना मोनथिनो मोन्दों। बिथांखौ मोनसे डिस्ट्रिक्ट हस्पिटालाव एडमिट खालामो। बिनि उनाव जगदलपुरनि मोनसे मेडिकेल कलेजाव एडमिट खालामनाय जायो होनना मोनथिनो मोन्दों आरो बिथांखौ बेयावनो फाहामथाय होगासिनो दङ। नैथि खौराङाव दं जोंहा थांनाय इलेक्सनाव डक्टर हिमन्त बिश्व शर्माया माइक्र' फाइनेन्स लन लाग्राफोरखौ रेहाय होगोननि खोथा होदोंमोन। बे खोथाखौ लानानैनो मैया चिरां जिल्लानि काजलगावआव जिल्ला पेरेड गेलेग्रा फोथाराव आसाम माइक्र' फाइनेन्स इनसेन्टिभ एन्ड रिलिफ स्किम 2021 नि गेजेरजों गावखौ सुंथानो थाखाय गुबुन गुबुन फिसा फिसा बेंकआव दाहार लाग्रा 10,472 नखरनि लनखौ रेहाय होयो। बे हाबाफारियाव आसामनि रांखावरि मन्थ्रि अजन्ता नेयक, मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्म, बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', एमएलए जयन्त बसुमतारी, बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारी, मावफुं सोद्रोमा उइलसन हासदा, एमसिएलए माधव सेट्रि, चिरां जिल्ला बेंगिरि आरो चिरां जिल्लानि एसपि बिथांमोनाबो हाबाफारियाव बाहागो लायो। थामथि खौराङाव दं जोंहा उदालगुरिनि डिमाकुसियाव 27थि बड'लेण्ड ताइक्वान्ड' चेम्पियनशिपआ सोलिगासिनो। उदालगुरि जिल्लानि डिमाकुसियाव खुंगा 27थि किउरगि आरो 8थि फमसे बड'लेण्ड ताइक्वान्ड' चेम्पियनशिपआ जागायबाय। बड'लेण्ड ताइक्वान्ड' एस'सिएशननि बानजायनायाव आरो डिमाकुसि गेलेमु आफादनि हेफाजाबाव खुंगा 27थि बड'लेण्ड ताइक्वान्ड' चेम्पियनशिपआ मैयानिफ्राय सानथामनि हाबाफारिजों डिमाकुसि स्टेडियामाव जागायबाय। मोनथिनो मोननाय बायदिब्ला जोंनि बर' हारिनि गेजेरनि इयुनाव नेशनेल प्लेयार बा इन्टारनेशनेल प्लेयार ओंखारनो हाथों आरो गाव गावनि देहाखौ राफोद खालामनो हाथों बेखौ लानानै बे गेमखौ लानाय जादों होनना मोनथिनो मोन्दों। ब्रैथि खौराङाव दं जोंहा सनितपुर जिल्लायाव बारग' एनडिएफबि क'अर्डिनेशन कमिटिनि सावरायमेल खुंदों। सनितपुर जिल्लानि ढेकियाजुलि, बेलश्री, हग्राजुलियाव बारग' एनडिएफबि क'अर्डिनेशन कमिटिनि सावरायमेल खुंदों। बे सावरायमेलनि गुबै थांखियानो जाहैबाय जा थांनाय डिसेम्बरनि 5 आरो 6 अक्ट'खालि रङिया आरो क'क्राझाराव बारग' एनडिएफबिफोरनि चेक रानदोंमोन बा अनसुंथाइ होदोंमोन। बे चेक राननायाव बारग' एनडिएफबि हिसाबै गोबाङानो थालांबावदों होनना फोरमायदों बिथांमोना। बेखौ लानानैनो बिथांमोना मैया मोनसे सावरायमेल खुंदों। बे सावरायमेलाव बिथांमोना जा थालांनाय बारग' एनडिएफबिफोर बिथांमोननो आसाम सरकार आरो बिटिआर सरकारा जयै सावरायलायनाय बे अनसुंथाइखौ होनो खावलायदों आरो लोगोसे आसाम सरकार आरो बिटिआर सरकारा आसामनि डिजिपिजों सावरायलायनानै बारग' एनडिएफबिनि जा मोननांगौ मोन्थाय बेखौ होफुंनो थाखाय खावलायदों। बिथांमोना फोरमायनाय बायदिब्ला एनडिएफबिआरनि 122 जन केडारफोरानो बे अनसुंथाइखौ मोनाखै बा भेरिफाइ जानो हायाखै होनना फोरमायदों। बिनिखायनो बिथांमोना आसाम सरकार आरो बिटिआर सरकारा सावरायलायना नायबिजिरनायनि गेजेरजों मावफुंना होनो खावलायदों। दिनैनि गोथार फुंबिलिनि खौरां फोसावनाया एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय होनना। गोजोन्थों।